क'क्राझार जिल्लानि दतमा ओनसोलाव थानाय दतमा गोजौसिन फरायसालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै थुनलाइ गाथोन हान्जानि सेथि जोनोम सान फालिदों। गिबि हाबाफारि बादियै फुंबिलि समाव हान्जानि आफादगिरि निजोम कुमार ब्रह्मआ फिरफिला बिरहोनायजों हाबाफारिया जागायो। बेनि उनाव 8 नं दतमा बियाबनि MCLA प्रकाश बसुमतारिया आलारि बाथि सावो। बेबादिनो फारियै गावनि सुजुनाय खन्थाइ आवरायनाय, गेवलां खन्थाइ आवरायनाय आरो थुनलाइ गाथोन खन्थाइ बिजाब बेखेवनाय हाबाफारिफोरखौ मावफुङो। हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादों फारियै साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि बिनय कुमार ब्रह्म, MCLA प्रकाश बसुमतारी आरो बड'फा UN ब्रह्म फरायसालिमानि गोरायुं सिलाराय मुसाहारिमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो फोरोंगिरिफोरा। दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव थुनलाइ गाथोन हान्जानि आफादगिरि निजोम कुमार ब्रह्मआ मा बुंदों फै बे समाव मिथिना लानि। आच्छा, दिनैहाय थुनलाइ गाथोन हान्जानि दतमा आन्सलिकनि बेंखनाव जोनोम मोननाय थुनलाइ गाथोन हान्जानि जोनोम सान। बे जोनोमा जादोंमोन दिनैनि बे थारिखआवनो 24 जुलाइ 2024 इं मायथाइयाव। थामहिनबा दिनैनि बे सानावनो बोसोरसे आबुं जाबाय। दा नैथि बोसोरनि थाखाय दिनैनिफ्राय आगान होजेनबाय। दा बे जोनोम सानाव जोङो जोंनि दतमा हालामाव थुनलाइ गाथोना मा थांखि लानानै जोनोम जादों आरो बेहा मा मावनो थाखाय थुनलाइ गाथोना जोनोम जादों बेखौ फोसावनो थाखाय आरो बयनोबो मिथिहोनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। गुबैयै जोंनि बे थुनलाइ गाथोन हान्जानि थांखि आरो नोजोरा जिहेतु जोंनि हालामाव फरायसाफोरनिफ्राय लानानै बयजेष्ठ लिरगिरि बैसोगोरा लिरगिरिफोराबो जिहेतु खन्थाइ, रायथाइ, सुंद' सल' गासै आयदाखौ सरजाबनानै लिरनानै फोसावनो हायो। मोनसे प्लेटफर्माव थानानै जे थुनलाइ गाथोन हान्जायाव थानानै गाव गावनि साननाय हनायखौ लिरनानै बेखौ फोसावनो हायो, बे असिलाखौ जोङो नोजोर लानाय जादों। दा बेनि गेजेराव जोङो बांसिनै खामानि मावनो सानदों जे फरायसाफोरनिफ्रायनो बेखौ जुरियोब्ला जोंहा जे लिरगिरिनि आंखाल जों बेखौ सुफुंनो हागोन, बे नोजोरखौ जोङो बोदों। बेनिखायनो दिनैनि थारिखआव जोङो फरायसाफोरखौनो बांसिन टारगेट खालामनानै आरो गेदारिं खालामनानै बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। फुंबिलिनिफ्राय जोङो जोंनि गोथार हाबाफारिखौ बिरहोखांनायनि उनाव जोङो थुनलाइ गाथोन हान्जानि जे जोनोम सान बेखौ जोङो आलारि बाथि सावनानै बिनि गोथारथिखौ जोङो बोर लादों आरो जों हाबाफारि बायदियै गाव सुजुनाय फरायसाफोरनि जे खन्थाइ आवरायनाय बेखौ जों गिबिथारै लादों। बेवहाय फरायसाफोरा गाव गावनि जे स्किल डेभेलपमेन्ट बेसेबां खन्थाइ आयदायाव जौगानो हाखो बेनि गेजेरजों जों मोनदांथिगोन आरो बिथांमोननो जों बान्था होनाय जागोन। आरो बिनि उनावनो जोङो गेवलाङै मोनसे खन्थाइ आवरायनाय, जिहेतु खन्थाइ आवरायगिरिफोरानो बा खन्थाइ लिरगिरि सल' लिरगिरिफोरा आबुं जानानै दं बा बेहाय गेदारिं जादों, बिनि थाखायनो बिथांमोननि थाखायबो जोङो मोनसे हाबाफारि गेवलाङैनो खन्थाइ आवरायनाय लादों। आरो लोगोसे जिहेतु बे खन्थाइ हान्जा एबा थुनलाइ गाथोन हान्जाया जोबोरै गोदानथार, बेनिखायनो जोंनि गारजेन बिथांमोन बा जोंनि समाजनि दैदेनगिरि बिथांमोन, राजखान्थिगिरि बिथांमोनखौबो जों सरजाबनानै हाबाफारियाव लानाय जादों। मानो होनोबा जोंनि समाजखौ दिथा होनोब्ला, जौगाहोनोब्ला बिथांमोननिबो जोंनो हेफाजाब नांगौ। दा जोंनि साननाय हनाया मा आरो मा नोजोरै जोङो थुनलाइ गाथोन हान्जाखौ जोनोम होदों बेखौ मिथिहोनो बिथांमोननो जोङो जोंनि साननाय हनायखौ फोरमायनो जों जिहेतु हायो, दा बे असिलायै जों बिथांमोनखौ हांख्रायदों। बिथांमोना गोसो गुदुङै फुंनि हाबाफारियाव जेरै जोंनि बियाबनि मानगोनां प्रकाश बसुमतारी बिथाङा फुंनि गावनि हाबाफारिखौ मावनानै थांबाय आरो उननि समनि गेवलाङै खन्थाइ आवरायनाय आरो बान्था राननायबो दं। बे हाबाफारियाव जोङो गाहाय आलासि हिसाबै जोंनिनो क'क्राझार जिल्लानि DPO मुस्रि जसमानिक ब्रह्म बिथांखौबो हांख्रायदों। जोङो खौरां मोनदों बिथाङा जोंनि थि समाव सौफैगोन। आरो लोगोसेनो जोंहा मोनसे हाबाफारि लानाय जादों जे जोंनि थुनलाइ गाथोन हान्जाया गोबाव समनिफ्राय सोरजिबोनाय खन्थाइ बा बायदि लिरथाय बेफोरखौ जों बिजाब महरै सुजुनानै लानो हादों। दा बे बिजाबखौबो बेखेवनानै होनो थाखाय जोंनि सासे समाज सिबियारि मुस्रि बिरखां बर' बिथांखौबो हांख्रायदों। बिथाङाबो जोंनि हाबाफारियाव थि समाव नुजाफैगोन होननानै जों खौरां मोनदों। दा बिथांमोनखौ
जोङो मोनोब्ला बिथांमोननि नुजाथिनायाव जोंनि साननाय हनायखौ जों बुंथिगोन जे जोङो फरायसाफोरनि थाखाय आथिखालाव थुनलाइ गाथोन हान्जाया मा मावनानै दं आरो इयुनाव मा मावगोन बेखिनिखौ जोङो बिथांमोननि सिगाङाव बुंथिगोन आरो नोंथांमोननि मददैबो जाहाथे थुनलाइ गाथोन हान्जानि नैबे दतमा हालामाव मा मावगासिनो दं आरो इयुनाव मा मावगोन बेखौबो जाहाथे जों फोसावनो हायो, बिनि थाखाय जोङो नैबे जोनोम सानखौ दिनै खुंनाय जादों।